खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै नै आं दिनै गोदान मोनसे ब्लग लाबोलायबाय आरो जों दासिमबो क'क्राझारावनो दंथ'यो न'आव थांथ'वाखै गाबोन समफोरबो थांनाय जागोन न'आवहाय बिथिंजाय बाबानिबो रिटायारमेन्टनि पार्टि दङ माने बाबाखौ स्कुलनिफ्राय बिदाय होथ'वाखैथ' दा माने बिदाय होनोसै ओंखायनो बाबानि पार्टिनि सिगाङावहायनो जोङो न'आव सहैनांगौ ओमफ्राय दा जोङो रेडि जादों दाबसे जायगायाव थांनो दाबसे जायगायाव माने मा मुभि नायनोसो थांनो नागिरदों जोङो गोबां सान जाबायमोन जोङो सिनेमा हलावहाय मुभि नायाखै ओंखायनो दिनै एसे फ्रि मोननायलाय मुभि नायनो थांनो नागिरदों आरो क'क्राझारावनो गल्ड सिनेमायावनो नायहैनोसै गदर 2 नायनोसै बिराद नायनो लुबैबाय थादोंमोन आङो ओंखायनो दिनै नायनोसै आरो ओमफ्राय नै जों दा थांनो ओंखारबाय ओंखारनाया ओमफ्राय अखा हागासिनो आरोना बायह्रायावहाय दासो बायह्रायाव थांनो नागिरनायखाय अखा हाबाय आं बिराद बायो बिदि जायोबा हराव हानांगौ अखाया सानाव हाथारनाङा मानो होनबा सानाव बयहाबो गावबा गाव माखासे खामानि थायो नालाय ओंखायनो अखा हायोबा एसे खस्थ' जायो नङा होमबा दा थांसै थेवबो एसे गाबाय दहाय एसे गोबाङैनो हादोंमोन दा गाबाय गानाया अखाया ओंखारसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं गदर 2नि रिभिउखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै आं माबायदि मोनदों बेखौ नायलांबाय थादो दे नोंथांमोना खोरखिखौ मारिनानै लानोसै थिजोब्बाय नै खोरखिया ओंखारबोबाय जों रुमनिफ्राय अखाया गाबाय एसे एसे थाइफ्रिगासिनो खोमा फिसा फिसानो दै सारस्रिनाय बायदि ओमफ्राय नों एक्साइटेड मुभि नायनो मानो जानांगौब्रा नों माने एक्साइटेड जायाखै आं मिन्थिगौ नों दिन ससमा लाबोआखैना ओंखायनो ना फार्स्टनि गाहाय सिननिखौसो लानो थिनबावलायो लास्ट मुभि जोङो सिनेमा हलावहाय माबा समाव नायदोंमोन हलियाव नायदोंमोन ना गोसोआव दङ तु झुथि मैं मक्कार बे मुभिखौ नायदोंमोन बाबुबो दंफायोमोन बे समाव बिनिफ्रायनो दायो गदर 2 डाइरेक्ट दायो जों दंफैयो आब'जनानि याम याम रेस्टुरेन्टावहाय जोंना मुभिनि श' टाइमाहाय 3:45आवसो नालाय ओंखायनो जों दा बेयाव एसे साहा लोंनानैहाय थांसै आरो गरमथार दिनैबो दहायसो अखा हादोंमोन ना दा नै सान्दुं दुंलायबाय बोथोरानो दसेयावनो चेन्ज जायो खाव हाबबाबो बिराद बुरजा ने नोंबो जानो हागोन मानो गेस जादों या गोथाव मोनथारो आंहा चावमिनखौ खिन्थु आं दिनै भेज चावमिनसो लादों आरोना पचखौ होबाय आङो चावमिनावहाय चाय बेहा मालाय जोब्बाय गोलोमजोब्बाय आङो जानानै दैयानो मोननै जाबाय आं गुसुखौ लोंनो लाबाय ओमफ्राय बेनोथ' नर्मेलसो नांगौ मिस्टारनो जाबाय नै थिगसे जाबाय आबो जनानाव
फ्लाइओभारनि खाथियावनो दङ बेयो कदमतला सहैबाय जोङो कदमतलायाबो दा बिराद चेन्ज जाबाय जेरावहाय बाजार खालामनो फैयोमोन जोङो बे बाजार खालामग्रा जायगाखौनो सिफायबाय माने बिल्डिंखौ मा बानायगोनथाय मोनथिला उनावहाय मालाबा फैयोब्ला कमप्लिट जायोब्ला नुसिगोन आरोना थ' देखायनि र' नोंथांमोननोबो नै बेहायनो जायोमोन आरो बाजारा दा बे न'खौ सिफायबाय बेदर फानो बेहाय ना फानो आरो दाबो किन्तु मैगं थाइगंखौसो फानो ना फानाथाय मोनथिला आरो किन्तु जोङो गोदो बेहाय बाजार खालामनो फैयोमोन आरो गल्ड डिजिटेल सिनेमा दासिमबो रावबो गैया टाइमा 3:30 जानोसै जोंना श'आ 3:45 निफ्राय रावबो गैया जोंल'सो दा गैया रावबोआनो गैया दासिमबो गैया बङाइगाव थांगोन जोङो बेयाव मानसि बांद्रायानो जाया सिगाङावनो नायजोब्बाय नालाय मानसिफोरा र' जाबाय माथो दायो जों नै बड'लेण्ड सेक्रेटारियेटआवहाय एसे हाबनो नागिरदों लाखिगोन नामा बे बोरैयाव नुदों मानसिफोरखौ मुभि नायखांना फैनानै दायो जोङो नै बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि सिङावहाय ओरैनो बेरायदों बयबो बेरायो बेहाय मोनाबिलियाव ओंखायनो जोंबो दसे हाबबाय जोंनि जायगानि मानसि दङ नालाय ज' बेरायदों आरो जों ना आदा आदाया फिसारियाव मावो ओमफ्राय बेयावनो थायो खिन्थु मानसिया रौतानि आरो देरबाय बाजैया हेलौ मोजांथार बेरायनो मोनाबिलियावहाय मेरला मानसिफोर बेरायनो फैयो थांसै जोंबो बाजार खालामनांगौ जेबो गैया ओंखायनो ओंखारलांनोसै ओमफ्राय मुभियाथ' मोजाङानोमोन 90sनि बायदियानो मिउजिक माने 90sआव जेरैबायदि मेथाइ थायोमोन ना बिदिनो आरो मुभिया ओमफ्राय मोजाङानो आरो नै ओंखारबाय जोङो थांनो टाइमाबो जाबाय नालाय 7:30 जानोसै ओमफ्राय मुभिखौथ' नायबाय मुभिया मोजाङानो
गोदोनि बायदि मोन्दों आरो गोदोथ' मुभिफ्रा बांद्राय मेथाइ गोनां जायोमोन नालाय बेहायबो मेथाइ बिदि मोन्दों आरोना ओमफ्राय बिदिनोसै मोजांखौनो मोनबाय मा होनो 10 आवहाय आङो बेसेबां होनो 8 होनसै आरोना नोंथांमोनाथ' नायखांबाय जानांगौ आंसो लेट जाबाय नायनाया मानसियानो गैयामोन दिनै बांद्राय 15 जनफोरल' जादों खोमा ओमफ्राय थेवबो नायबाय आरो जोङो मानसि बुरजा मोनबा एसे इन्ट्रेस्टिं मोनबावगौमोन खोमा बिदि हलावहाय मानसि बुरजाबासो मोजां मोनो नालाय दा ओमफ्राय थांफिनसै जोङो रुमावहाय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय